खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर' समाजाव आथिखालाव हाबा जाखानाय फिसाय एबा हिन्जावा गुबुन हौवाजों खारनाय एबा गुबुन हिन्जावजों खारनाय जाथाय जानाया गोदान बाथ्रा नङा। गोबां समफोरावनो बर' समाजाव बिसि फिसाय गथ' गोनांफोरखौ दोनखारलांनाय, बबेयावबा गोजान जायगायाव खारनाय बायदि बायदि जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो सानै लाइमोन मोजां मोनबोनायनि गेजेराव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे लाइमोना गावनि मोजां मोननाय लोगोरिखौ एबा बयफ्रेन्डखौ गारनानै गुबुनजों खारदों। मिथिनो मोननाय जादों दि सनितपुर जिल्लानि थागिबि रतन बसुमतारिया गावनि लोगोरि एबा गार्लफ्रेन्डजों गारनानै थांजादों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय लाइमोनखौ सोरबाफोर गुबुन जायगायाव एबा गुबुनाव नुयोब्ला हमनानै दोननो खावलायदों आरो लोगोसे बबेयावबा नुसनबायोब्ला 6913049028 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों रतन बसुमतारिया। सा 271 दावबायारिफोरखौ लानानै फैनाय गंसे नावआव गिख्रंथाव अर जोंदों। 7 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 41 दावबायारिफ्रा गोमानानै दं। बे जाब्रबथाया इन्ड'नेसियानि मदुरा द्वीपनि साखाथियाव जादोंमोन। गोमानानै थानाय सुबुंफोरनि थाखाय नायगिरनाय एबा नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। आसामाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा मुसलमानफोरखौ आरोबाव एभेक्सन खालामगोननि इसारा मोननाय जादों। बावैसो सिगां कामरुप जिल्लायाव एभेक्सन खालामखांनायनि उनाव आरोबाव आसामाव एभेक्सन खालामनो थियारि खालामदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। जों मिथिगौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव गोदान सोरखार दानाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ थामहिनबा दखल खालामनानै थानाय गासैखौबो एभेक्सन खालामनाय जागोन होनना खोथा बुंदोंमोन। बेराफारसेथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव बिटिसिआवबो एभेक्सन खालामगोन नामा? मख'जाथावदि बिटिसिआवबो गोबां सुबुंफ्रा बर' जायगायाव एबा 6 सिडुल ओनसोलाव हा आवग्रिनानै दं। बर' एबा ट्राइबेलफोरनि अनगायै गासै माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ एभेक्सन खालामनांगौनि दाबिजों थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो बिटिसि सोरखार आरो बिटिसि हाग्रा बिफानखौ खावलायदोंमोन, आर'जलाइ होदोंमोन। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावरो देख्रेब नार्जारिया। नाथाय बिटिसिआव माब्ला एभेक्सन खालामगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। आसामनि गोबां जायगायाव दै बानाया गिख्रंथाव महर लादों। धेमाजिनि सिमेन्ट-सापरिनि सेरेन दैमायाबो गोबां अखा हानायनि जाउनाव दैया लोमसावनानै माथावरि बायना बोरिमुरि गामिनि गं 49 नखरफोरा दैनि सिङाव। आसामनि गोबां जायगायावनो दासान्दि अखा हानायनि जाहोनाव दै बानाया गिख्रंथाव महर लादों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरि सिङाव थानाय बोरिमुरि गामियाव दै बानाया गिख्रंथाव महर, जायनि जाहोनाव बोरिमुरि गामियाव गोबां सुबुंफोरनि न' बां आरो फरायसालिफोरखौ सिलिंखार खालामदों। दासिम गं 49निबो बांसिन नखरफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला खाथियाव थानाय अरुणाचल प्रदेशनि हाजोनिफ्राय गोख्रों अखा हानायनि जाहोनाव सेरेन दैमानि दैया उसिफावनानै गिदिर दैबाना जादों। बे दैबानायानो बोरिमुरि गामिनि खाथियाव थानाय माथावरिखौ बायनानै गामिनि गं 49 न'आ दैबानाजों दैजों लोमजानानै दं। बे समाव आसाम सरकार आरो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ बेनि सायाव राहा लानो खावलायदों। गामिनि रायजो राजाफोरा जीबानन्द एबा राजु बसुमतारिखौ बुथारग्राखौ फासि होनायनि दाबि खालामनायजों लोगोसे नखरनो खहा सुफुंथाय होनो सोरखारनाव दाबि खालामदों। दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि थामहिनबा बिटिसि क'अर्डिनेशन कमिटिआ मैया ट्राइबेल संघनि बिटिसि क'अर्डिनेशन कमिटिनि मोनसे थान्दै हान्जाया जीबानन्द बसुमतारिनि हाहसरानि न'आव नुजाथिहैनानै खौरां लाहैदों आरो बिटिसि सोरखारा थाबैनो अनसुंथाइ होनांगौ होनना दाबि दैखांदों। लेनिसा नार्जारिया आसामजों लोगोसे हादोरावनो गोग्गानाय लाबोदों। लेनिसा नार्जारिया थाइलेन्डआव खुंजानाय गुटी हिर'ज ताइगान्डु इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2026 आव गल्ड मेडेल देरहानो हादों। लेनिसा नार्जारिया डिब्रुगड़नि सम्पुर्ण केन्द्रीय बिद्यालयनि आर्ट्स आयदानि 12 थाखोनि फरायसुलि। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा
उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन। बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।